लाइथानाय सालसा सालैसोखा कलासरा पार्क बसकांगो शो केफेक मालखुं मथरनाय हुसगुरिखौ मालखुं मथरमा बाय मालखुं फिलजागै शाक देरामानि खरकतक तै खरकसा पातमा थायनो थैमानि आपाति मुनो खनावै नगा चगै तंमालिया MDC Debajit Tripura कलासरा सा खामनागो थां सगिखा तै आ बेलाइखे शाक देरा जाग्रबाय मालाइखा तै बरंनि नुकुनि बरबाय बहायनो मालाइ कक सालाय बरंनो जिसिप नांसाक मानसाक बिथिबुराय तै सामुंनमो Chubanani कक बरखाबो MDC नो साममानै baksa sak terjakni nukuni borro kaka kokose englai siwo tai bini naikol mung banyo kolasara sak hamnago tongnai korok dokni bisingo belakhe sak derjak rongno shantir bazar hangkor sak hamnago rin horjakmani tai aron bisingo tebo sak derjak rongno agartala GBP sak hamnago bo horjakmani asalo bo abono bo thangi nainani nei kok sabuka tai chwa kepe khusgri malkhung mothonai Sanjay Devnath no dati ke romoi bini sakao krak nislai krak marjara boxiran bagibo kok kusarkha hastini nai matharongno khadukmani ko odino kaisa kolasarago gari accident hongmani kaisa buruk theija जोंनिया थांनायाव बिजिट खालायजा ओमफ्राय दिनै कलासराव 6 जन शान्तिर बाजाराव 1 जन जिबियाव 2 जन सुबुजा तो बरावनो नायनानै फैखे दिनै कलासराव कन्डिशन तो एकटु हामियानो तारपरबो बिटिया तिनि बागै बेबस्था खालायलाय दं दिनै डक्टर रयबो सालायगा बराव सफारि नाय दं तो जे माने दं अबनतै जों सालायगा बंनि नुखुनुखौ जों बरावनो सतुकै हेल्प खालामनो एबं जों हेल्प खालायनो बिटि दाति जुदि पाइथाय दंब्ला जेखुनु जायगा नांगला जों बरावनो रनायनि गबा एबं दाबो बरावबो जों मालाय मानि परे जतबो सि दं जों बराव जत गरीब तो तारपरबो निदि फेमिलि फनो जों सुबसु खालायनाय बरावनो इमिडिएटलि बरावनो जेसे फारि जों सुबानाय एबं सुस्थंया सा जों डक्टर बे गप सालायनाय जेखुनु बिथि नांगला जों आनि पार्सोनेल बिथां बरावनो रनायनि गबरखा एबं अबोजों गेस रनाय जारा असुस्थ बा एक्सिडेंट लायजा बराव गेस खायनाय नि थाखा जों दे जोंनि एडवोकेटनि बिसिंतै जों सालायै अबना गेस खायै बरावनि जे नायज्य मानमानि अबनो जों रनानि बागै जों चाइदोकनाय एबं आं हेल्प खालायनो so daibala tabok tama ramjak jakdai na tama दाइबार दाबो मनोहरि रमजा जायाना हयतोबा खारजा मुआना अबना आं थिक सासुक मैया आनि नलेज करेसा तारपरबो जों वानसुबो ड्राइभारनोबो शास्ति उंथुं एबं जे मालिक बरावबो सुबा सुखायदो जोंबो सुबा सुखायनाय एबं जाते बराव सुस्थ हलाय एबं फेमिलि थांमानानि बागै जों चाइदो